जुजिनानै जिउ खांग्रा आबाद मावनानै जाग्रा होनोब्ला जोंनि सा ओनसोलावसो मोनो मानसिफोरखौ मिथिबाय बै खोला हाफोरनि सुबुंफोरनि बायदि बे सुइस गेटजों ओरै सुइस फिदिंब्लानो ओरै दै गहोनाय ओरै फिदिंनानै दै होथेनाय बेबायदि गोरलै सुबिदाजोंहाय आबाद मावनाय खेथि मावनाय जोंनि ओनसोलाव गैया। थाइगिर दन्दराव हाबैनायनि ओंथियानो जाहैबाय खुलायै बाथ्राखौ बुंनानै होखानोसै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बियो दिनैनिफ्राय जागायबाय लोगोसे बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 खौ बबेजों हाबनांगौ इले ना नङा थारमाने जायनो माने बुकिं खालामनो गोसो बा एडभान्स खालामनो गोसो खालामनो हागोन थाबैनो रिलिज जागोन बिराद जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै शुटिंआ जागोन हेभि पुरा गावलायनाय एक्शन ओमफ्राय आरो दुखु दाहा गासिबो माने आवगोल दा पार्ट 1 आव जेरैबायदि जादोंमोन बिनिख्रुइबो आरोबाव दुखुनांथावनासिन जाथाय जारिमिनफोरा बेरखांनो थांगासिनो दं जों नायलांग्रोनि दे थाइगिर दन्दर हाबफैबाय ओमफ्राय नै मा नियम निति दङथाय फिल्म शुटिं खालामोब्ला थांग्रोनि नम्बर 1 लकेशनाव बयनिसिमबो गोजोन फुंबिलि थाइगिर दन्दर गामिनि रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे नुजाथिफैनो हानाय दावगालांनाय गुबुन हारिफोरनि गेजेराव जोङो नासयजानानै खायसे माने जोंनि गोनांथि बेसादफोरानो जारिमिनफोरानो गोमालांगासिनो दङ जाहाथे जोंनिया इयुननि उन जोलैफोरा जोंनि जारिमिनखौ मोजाङै मिथियो मा समाव मा जादोंमोन बेनिफ्राय आरोबाव खनसे हामबाय होननाय जासिबावनायजों लोगोसे दिनैनि जि महराव मा संनो नागिरदों मा संनो नागिरदों ओमफ्राय दाउदै नङा ओमफ्राय ना बाथोन आच्छा ना बाथोन थिगानो जासिगोन फिल्मनि पार्ट 2 बिनि जानायनि लाहार फाहार सिलाय बायदिल' नंखाबायलै नै केमेराखौ पार्ट 2 खौ बेजोंनो जागायजेनसै बे केमेराजों 12 मास थायग्रा फान्थावा नै बेफोरबायदिसो थायो दा नख'नानै बेफोरबायदियावसो दोनखायो ओरैहाय आरो नै खुमब्रा अमा मेजेमजों मारिनो ओरैबायदि गोथाव जागोन बे थाइसे थाइनै बेफोर आरोखि बाख्रि दांगुरफोरावहाय दोननो समायखायो नै फान्थावफ्रा ओमफ्राय नै थिगखा मायाव बा सोमदोन फंबाय मा खालामदों फार्स्टआवनो आंहा आदा पंकजनि फिल्म देग्लायनि बे आंनि थाखाय माने फार्स्ट टाइम जागोन आंहा गोदोनिफ्रायनो बिराद माने मोनसे लुबैनाय दंखायोमोन आदाजों खामानि मावनो थाखाय दा बे आंनि फार्स्ट टाइम स' आं आदा पंकजनि स्क्रिप्टखौ आं फरायखांबायबो फार्स्ट टु लास्ट ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों फरायनानै माने बिराद दुखुबो मोनदों माने काहानियाथ' माने बेस्ड अन ट्रु इभेन्ट्स जोब नालाय दा नोंथांमोनहाबो जेब्ला फिल्मखौ नायो होमबा मिन्थिगोन आरो दा आं फिल्मखौ लानानै बिराद एक्साइटेड जानानै दङ आरो आसा खालामो नोंथांमोनहाबो बयबो सापर्ट खालामजोबगोन होननानै मा रलाव नुनो मोनगोन बांद्रायखौथ' खोन्थानो हानाय नंला फिल्मनि खोथा बेवहाय बिग्रायारिनिनो रल लादों ओमफ्राय गासिखौबो खिन्थाजोबला नोंथांमोनहा जेब्ला फिल्मा रिलिज जायो होमबा नायबानो जाबाय बे बाराव गावथार जाखाथारसिगोन नामालै नोंसोरलाय सानैबो गावथार जासिगोन दा गावथारखानायलां नोंसोरखौ गावथारजायो ना माजायो नाय दा जेबो बुंनो हाथ'आ ना मा माने स्टेशनजोंसो मिलायगोन नालाय हाब नोंना खोमानिया नाइकनि सिम्बल लाइफआव खोमानिया नै सनाया नाइक सिम्बल लाइफआव नोंना मा सिम्बल दं जेबो गैया एकदम खानाय
बोथोरा सफैसोनसै नायनायनि बोथोरा खालामनायनि बोथोरा नङा होमबा अब्लाना जालायगोन दे जादो नांगौलै जाखांबायलै बेनो सिगांनि जेरैबायदि रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन बेबादिनो नैबे जोंनि दानि पार्ट 2 जानो गोनां जांख्रिथायनि दैसामखौबो बयखौबो मोजां मोनगोन आरो सापर्ट खालामनायखौ मिजिंथिबाय कालचार डेभेलप जानायनि जेनाखि जों जे नाजागासिनो जोंबो माने आं सिगांनिफ्रायनो होनबोदों जे गोदो जोंनि जेनाखि सावथुन बर' सावथुन बेबो गुबुन हारिनि बायदि जौगानाय बायदि आरो गावसिनि बुंनाय बायदिखौ जों मावबाय खामानिखौ मोनथामफोर फैयोब्ला बेफोरबायदि प्लास्टिक बायनो मोनफेरदोंना मोनफेराखैमोन मोनथामफोरनो मोनथाम फाग्लाफोरनो गोदोहाय जायफोर फाथायजादों बेखौ खस्थ' मस्थ' मोनोमोन आरो बायनो हरजाग्राफोरा आरोखि ना आच्छा जोंफोरनो खस्थ' होनाय जादों बे आदामोनखौ आरो रेसन हैनायाव गारि होलांनाय मानाया नै जोंनिफ्रायनो दङ होमबा बे गामिनिफ्रायनो औ नैबे जोंजोंनो खामानि मावफागासिनो आच्छा नोंनो होलांखादोंमोन दा आदा बे सोर सासेया नों खेबथाम खेबब्रै होलांनाय जादों आरो बा खय मन खरि लाङामोन गैयाबाबो 12 कुइन्टेल गाहाम जालाङोमोन माइरं लांनाया माइरं मुस्रि सिंगेल बायदिसिना सेस गाननाय जोमनाय दाउ आरो बेखौ लांना हैजोबनांगौमोन आच्छा दैज्लां अखा हाब्लाबो रायखांजाबाय थागोन बे समाव जोंनि हैनाय समाव सार माबामोन दंमोन गान्धिमोन दंमोन ओमफ्राय आच्छा मिजिं सारमोन दंमोन पुरानाफोर होनबा अमा राजा सारमोन दंमोन आच्छा बिसोरनो जों रेसन हैनांगौ आरो एकदम हाजो गोजौआव हाजो गोजौआव होमबा बे हाजो गोजौसिम लांनायाव कय घन्टाजोंथ' खोथा गैया हरसे गैया जों मोनाबिलियाव हैयोमोन ओमफ्राय हरसे सोराङोमोन खस्थ' लाना होयोमोन आरो जों खस्थ' लाना होयोमोन बर'जों बर'नि मदद खालामनायनि थाखाय बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामदों नालाय बेनिखायनो जों बिथांमोननो जोंनाव फैबाबो जाहोयोमोन ओमफ्राय थिनब्लानो जों हैयोमोन आरो बिनि प्रति अननाया ओरैबायदि दङमोन जों बे साराबो जों गामियावनो बेसेबांखि फैया जों ओंखामबो जाहोयोमोन गामियावनो रायजो राजा बिराद मदद होयोमोन जोंनि थाइगदन्दर गामिया नैबे मा गामिमोन थाइगिर दन्दर नामाबो बिराद मोजां आदा आं माखासे बाथ्राखौ सोंला नोंनाव मालाबा सम लानानै फैगोन माखासे बिराद दुखुनांथावना बाथ्राखौ बुंदों बे आदा बायदिया नै दासिमबो जांख्रिथायनि थैसाम दा जिहेतु पार्ट 2 बिनि फिल्म शुटिं जानो थांगासिनो दङ बावहाय मानसिफोरा नै न' बानायनानै होदों बेसेबां मदद खालामदों आरो बियो माइरंबो हैनो मोनदों माखासे बाथ्राखौ बे खोथा बुंनायावनो आंनि गोसोआव बोरैबा नांदों दे एसे बैजों थांबावनोसै एक्ट्रेसफोर दं एक्ट्रेसफोरखौ दिनै सिगां नुथारखाबाय दा फिल्मावसो नुयोमोन दा जोङो जोंनि गामियावनो फैनायखाय शुटिं बानायनो फैनाय हिसाबै जों लोगो मोनबाय आरो जों बिसिनिनो थाग्रा बानायनाय जाबाय ओरैनो मदद खालामनानै होदों जेबो गैया बावहाय हाजिरा थाजिरा जेबो गैया जाहाथे फिल्मफोरा मोजाङै जालां साक्सेस जायो नङा होमबा गामियाबो एसेबाबो नाम गोजौआव थाङो उमुक जायगायाव बानायनानै फैबाय मदद होदों जोंखौ बेफोरबायदि आरो दे होमबालाय आदा ओमफ्राय नै सोमदोन बरगयारि मा सोङो बेखौ आं नायथारनोसैलां दिनैहाय बेखौ नै बिथांजो होनलायखाबायलै गोगोमखा बिनो लोगोबो मोनफेरथारखायाखैमोन दिनैसो जोंहा हौवा हिन्जाव ज' नायो भिडिअफोरा मेगन जिदलायनाय नाय बायदि नायखायो नामा हा ओमफ्राय दा दिनै ओरैहाय दंजोबो गासैबो जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 ओइ नों ओंखारगोन नामा ब्रा मानसिफोरखौ खाथि खालायावबो खोन्थाजोबथारला ओरैहाय नै बैयावसो थांबावनो मेगन जिदलायनायनि माबा मोनसे नायदों ओइ नानिमोन मेगन जिदलायबाय नामाब्रा फिल्म नायनायालाय नुबाय दा नै आयौ गोगोम एक्ट्रेसखौ नंगौ हा नंगौ साइज थाखा मेगन जिलायखादों दा फिल्मखौबो जोंनो नायखायो जोंनो सापर्ट होखायो सिनायखायो मैला दुर्गा फुजा लोखि फुजा माबा खावथं लोखि फुजायाव जोंसो नायखायो आच्छा जोंसो फार्स्ट नायखायो नोंसोरथ' मबाइलावसो नायो जोंसो टिकेट 100 थाखा होनानै नायो दै 150 थाखा उन्दुनो ओंखारब्लाबो एकदम मेखेब खाथारा दा बे फैसा
मिख्रिब जायो लस जागोन ना उन्दुनो ओंखारबा मा खालामनांगौ सलाय खाथिजों थुथेना लानांगौ आरो साना गारसनबाय साना गोरान आच्छा पकरि लाखाबाय माला जोबो बेखौल' सुटिंआ नायखायो जोङो माला ओंखारो बेखौ नेगासिनो दं दा जों खिथा फैबाय एकदम फैसा मा फिल्ममोनलाय मा फिल्ममोन माखौ नेनानै दं नोंसोरो जोङो दा जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बेखौ नेगासिनो दङ जों गामियाव सुटिं जाफैबावनाय जोंथ' आइ एक्साइटेड खाय मा गामि थाइगिर दन्दर माब्रै थाइगिर दन्दर नाम होननानै बुंनो नाङा थाइगिर दन्दर माबायदि थाइगिर दन्दर नाम थाखो दा थाइगिर दन्दरा गोदोफोर थाइगिर मेला दंमोनबा जोंबो बाहेरानिफ्राय मोनबोनाय जेनेबा जोंबो बे गामिनि नंखाया जोंबो गुबुन जायगानिफ्राय हाबा जाफैनायसो नालाय आगै ओमफ्राय बेखायनो जोंबो बे गामिया माबोरै थालांदों बेखौ जों बारा मिन्थिया एसे बोराय गाहेलानाव सोंबा मोनगोन आरो मानि थाखाय दन्दर जाथ'बाय बिसोरबो दिनैहाय बिराद मदद खालामनानै होदों बे जांख्रिथाय थैसामनि पार्ट 2 बिनि मोनसे शुटिं जादों बेवहाय खुदियाफोरबो नै मा नाम नानि वेर'निका हा वेर'निका मा क्लास मोनखो नों 3 क्लास 3 बबे स्कुलाव फरायो बबे स्कुलाव ओइ गथ'फोरा बिराद अन्थाव गोजालै लाना थांजोबनायसैसो आं गथ'फोरखौ साफा लाना थांजोबनानै स्कुलावसो हैजोबनायसै आं ओजोंहाय थांना थाङा नोंसोर जोंनाव गासैखौबो लांजोबनायसै आं थाङो बिख्लो मोनथाममोन आच्छा बिख्लो इन्दि बिनि फिसाजो अबाव हार्ट एटेक जानानै थैनाय बिफा गैला आयो बिनि फिफाया मोनथाम बे सासेल' गथ' थालांबाय ओमफ्राय सासेल' नै इनि बिब'खौ मोनदोंमोन बे बिमादै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 ना शुटिं खालामनायनि मोनसे लकेसन नायफैदों बावहाय एसे आंबो फैदों आरोखि ना गामि जायखौ बुङो थाइगिर दन्दर जायगाफोरा खिन्थु एसे दन्दर दनसि माबा माबि खना खनला जेरै दन्दर बेबायदि आरोखि ना बिराद मोजां जायगा सोरबा फैबावदों ना गारियालाय दङ बैयावहाय गय बागानलै सयथिबो आयु नै आं गिबायसो गय बागानानो ओरैबायदिखा ओमफ्राय हनै रबार बागान गोदान गय बागान नै दङ नायगोन गय बागान आयु जारलासो जागोन बैयावबो मोनसे जागासिनो दं थांनि ओमफ्राय एक्ट्रिसफोरजोंथ' लानाय जायाखै लाजिलायलाङोलै एक्टर सानै दंफैयो एक्ट्रिसफोराबो सानै दंफैखायोसै माने न' फिसा माने बाथौ ससाइटि ओरैहाय ओंखायनो बाथौ फुजा हाग्रानि गारजा ना मा होनना बुङो गारजा फुजा नामा बिनि उनाव दं होननाय बैयावहाय सिगाङावहाय दं माखासे थांनि नायहैनि एसे लकेसना मा दिनैया मानि मा जागोनथाय ससे खोन्थानोखौ नाजागोन बेस्थ' थायो जानांगौ ओमफ्राय माबायदि एबारावहाय पाब्लिकफ्रा माबायदि आसा खालामनो हायो नोङो बोरै फैखोब्रा आङो ओरै भुटानजों गिदिंना फैदों भुटानजों ओइ नोंसोरलाय हैस देन्जारलै नोंसोरो बिराद खाथ्राथारलै बा हा आर्मि जाहैजोबगोन आर्मि मा जागोन नोंसोरो जों आर्मि मानि फिल्मनि ना आसल आर्मि हा देन्जारलै नोंसोरो बा सिगाङावनो सासे देन्जारा थाबायखाबायना लिडारा ने नामा हा नों मा जागोन खोन्था रोङालै ने बियो बिदिजों बोरै जानांगौ रा ने नोंलाय मा जागोन गुन्दा टाइप जागोन नामा देन्जारलै नोङो गुन्दाखौसो जाखागोन नोङो ओमफ्राय नोंलाय नों हा SSB जागोन नोंलाय बोरै नोंथ' गुन्दा जागोन दा देन्जार जागोनलै नोंलाय खामान्द' बायदि नुखासैलै नोंखौ दानिया बाबा एन्जरखौ सेन्थाय गोथां जानो हाग्रा बायदि नुखादों नोंखौ साइज बायसा हागोन दा हाखायो दा देन्जारलै मानि साहा फुदुंखोब्रा आदा बान्दोनि हा बान्दो होदों बहा बान्दो होदों माने बे जरना बुरनोहाय नायदों दिनै बुरगोन
दिनै बुरजा नायनानै उनाव बुरगोन आरो गामिनि मेम्बार सेक्रेटारि सा दै लानाव माइ गायनो थाखाय दैनि थाखाय नङा होमबा जाजेनबाय दा बबे गामिनिया लाङो बिनि गामि दरथामजों आरोखि गामि दरथामना फैदों आरोखि गामि दरथामाव सासे सानै बिदिनो मेम्बार दं नालाय बिसोर फैजोबदों जाय फैया बेथ' खना नांसिगोनलै बे हाब जाथारबाय बे खनाया बेसेबां बिबा फैथारैनि आरोखि खायफा माबा साख्रि मावनायफोरबो थाबाय दा औ खायफा न'खरावबो साफा ल'नो दंसै आजिखालि नङा होमबा बिनिफ्रायनो बिराद मानसिफ्रानो लाङो होमबालाय दैज्लाङावसो फैयोदां दैयाबो दैज्लाङावसो फैयो हाजोनिफ्राय फैयो ओमफ्राय बेखौ जों मोनबोला दा प्रटेक्ट खालामजाबाय ओंखायनो जों दा बे फुख्रि जावनानै बे दैखौ जमा खालामनासो लांसै आरोखि बेयावनो फुंखा दं नालाय ओंखारो दैज्लाङावहाय आदसा जिसिबिजों बुरगोन जिसिबिजों ठीक আছে बान्दो मावनो फैनाय बान्दो थेथिनो फैनाय बिसोरनिफ्राय दिनै सिहाबान खिसे लोंनायसै दा ओरैहाय नै बोरदोनखासे दंबावो दा दैजों जुजिनानै जिउ खांग्रा आबाद मावनानै जाग्रा होनोब्ला जोंनि सा ओनसोलावसो मोनो मानसिफोरखौ मिथिबाय बै खोला हाफोरनि सुबुंफोरनि बायदि बे सुइस गेटजों ओरै सुइस फिदिंब्लानो ओरै दै गहोनाय ओरै फिदिंनानै दै होथेनाय बेबायदि गोरलै सुबिदाजोंहाय आबाद मावनाय खेथि मावनाय जोंनि ओनसोलाव गैया आरो बावहाय जोंनि ओनसोलनिया माने ग्रिं थांनानै अन्थाइ गिदिर थिखांना होथेनाय बोरमा माबा आथिं बानायनानै होथेनाय माने भुटाननिफ्राय फैनाय दैखौ कारेन्टजों नांथाबनानै आबाद बोखांनानै जानाय संसार सोलिनाय भुटाननिफ्राय दै फैयाब्लानो निसिमा ओनसोला आबाद मावनो हाया माजों जानो नङा होमबा माजों फिसा फोरोंनो लोमजानाय साजानाय माजों नायनो थावबो जे बेयावदि ओरैबायदि खस्थ'जों संसार जानानैब्लाबो माइ आबादखौ जे बोखाङो नङा होमबा जानांगोन फिसा फिसौ दं फोरोंनांगौ दं डाक्टार खरस दं दिस इज लाइफ अफ निसिमा आस्ते जाखांबोगासिनो दं आरो साबसिनाव फैगासिनो दं आरो गोबां फरायनो हानाय गोबां ओंखारबाय डक्टरेट खालामनाय गिदिर साख्रि मावनायबो दंसै निसिमायावबो दंसै दा जों दा साहा लोंनायसै नोंसिनिथ' मा नोंसिनि अलंबारा दा माहाय न'आवनो दं दा ओमफ्राय मा फरायनाया जागोन हागोन बेजों मोनहागोन लाइटआ ओइ ग्राउन्डआवहाय मैथाव नायनो एसे जोंना आबौआ